सिगां जेरैमोन दाबो सोलायाखै नोङो। आं नोंखौ दाबो मोजां मोनो। आंनि गोसोखांथियाव नोंनि महरा दाबो उदां। हांमानि मोदैजों गोरबो फिसिनाय आंनि गोसोखांथियाव नोंल' दैमु। बे जोनोमनि मिजिंआ फेलें जाब्लाबो बै जोनोमाव नोंखौल' मोनथारदों। नोंखौ गेलेहोनो, रंजाहोनो आरो मोसाहोनो आंनि गोसो गोरबोआ अराय उदां। मा खालामनो लैथो, गोसोआलाय नोंखौल' मोननो हांखुर जायो आंबो। मा बुंनो, बबे सोदोबजों राव होनो रुगुं गैया। मेगना नुवा होननानै गोसोआ बावगारबाय। माब्लाबाबो दा सान्दों आंनि देहाया गुबुननिब्लाबो गोसो गोरबोआ नोंनिनो।